थांनाय 25 डिसेम्बर बे खालाराव अमर सिं ब्रह्म आरो दावथाव देख्रेब मुंनि सानै सुबुङा जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव दिपेन बर' बिथांखौ माखासे आरजाथावै खोनासंथावै जाय बाथ्राफ्रानोखि जोंनि बर' माहारिनि गेजेराव गुलाय गुजाय लाबोदों, बे बिथांमोननि जिखिनि बुंनाय बे बाथ्रानि सायाव जोङो सिखे दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद जोङो बिथांमोननि जि बुंनाय बेखौ जोङो गोख्रों रावजों सोंखारियो। मानोना बिथांमोननि जिखिनि बिबुंथि बा बिथांमोननि जिखिनि जोङो निउस पर्टेलाव बिथांमोननि बुंनायखौ जों जिखिनि नुबाय, बेयो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानावदेद आफादगिरि बिथांखौ जोबोर गाज्रि रोखोमै आरो बेजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद जाय आफादा बर' माहारिनि सिनस्रि होननानै जों बुंनो हायो, बेबायदि मोनसे आफादखौ बर' माहारिनि गेजेराव मोनसे गाज्रि बा मोनसे आरजाथावै खोनासंथावै रावनि गेजेरजों बिथांमोना सोंखारिदोङो। जाय दुलाराय बर' फरायसा आफादा बर' माहारिनि मोजांनि थाखाय अरायबो सानो, माहारि दानायनि थाखाय खामानि मावो, बियो राव थुनलाइ हारिमु बर'खौ गेरेमसा माहारि दानायानो जा फारफ्रोमबो बिथिङाव हाबा मावग्रा बर'नि जि मोनसे आफाद बेखौ बेबायदियै गाज्रि रावै सोंखारिनानै बर' माहारिनि गेजेराव जोंनि लाइमोनफोरखौ जोंनि रायजोखौ बिथांमोना मिसलिड खालामना होदों। आरो बेबायदि सुबुंफोरनि बेबायदि गाज्रि राव बुंनायनि सायावफोरखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद सिखे दख'रा हिसाबै जोङो निन्दा होयो आरो बेबायदि बुंनायनिफ्राय बिथांमोना जानगाराव थानांगौ। आरो बेजों लोगोसे जों खावलायनो लुगैयो, समाजाव गाज्रि मेसेज, समाजाव गाज्रि बेले बेजे बा बर' माहारिनि गेजेराव गावजों गाव गोरोबलायनाय खौसेथिखौ सिफायनो नागिरग्रा बेबायदि मेसेजफोरखौ बा खौरांफोरखौ जोंनि निउस पर्टेलफोराबो होनायनिफ्राय जेन एसे जानगारनानै थायो, जों दुलाराय बर' फरायसा आफाद सिखे दख'रानिफ्राय जों खावलायो। बर' माहारिखौनो सोंखारिनाय होनना सानना लाजायो नामा? नोंगौ, दुलाराय बर' फरायसा आफादा बा दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनाय माने बेयो दुलाराय बर' माहारिखौ सोंखारिनाय होननानै जों सानो। मानोना दिनैनि फरायसायानो गाबोननि दैदेनगिरि होननानै जों मिथिगौ आरो बे जोंनि मेगन सिगाङाव जों नुबाय थानाय मोनसे बिदिन्थि। बेनिखायनो दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफाद बा दिनैनि लाइमोनफोरखौ सोंखारिनाय बा खामानि मावनायनि सायाव गोसो डाउन खालामनो नागिरनाय बियो जोंनि बर' माहारिनि थाखाय बियो जोबोर खहा जागोन। मानोना दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायनो बर' माहारि दानायनि थाखाय हाबा मावग्रा जोंनि गेजेरनिफ्राय गोबां दैदेनगिरि दङ। बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि आफादखौ सोंखारिनाय माने बर' माहारिनि इयुननि दैदेनगिरि बा दानि दैदेनगिरिफोरखौ सोंखारिनाय होननानै जों सानो।